गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। दिपेन बर' बिथाङा मोनद' जनगोष्ठीनो एसटि होनो नागिरनायनि सायाव माखासे बाथ्रा लिरदों फेसबुक पस्टनि गेजेरजों। थारैनो बर'फोरा जौगामारबाय नामा होनना सोंथि खालामदों। बर'फोरनि सोलोंथाइ, रांखान्थि, समाजारि थासारि, रांखान्थिया थारैनो जौगानाय माहारिजों फेर मारिनो हाबाय नामा होननानै सोंथि खालामदों। आंनि गोसोआव मानोबा बेबायदि साननाया सोमजिदों। मोन 14 ट्राइबेल माहारिनि मोन 22 आफादा थांनाय 10 नभेम्बराव सनापुराव आथिखालाव ट्राइबेलफोरनि संबिजिरारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो सोमावसारदों, नारा-नाथा जुजिदों। मोनद' जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा गोनां हारिखौ गोदानै ट्राइबेल थिसननायनि हेंथायै फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव रिकमेन्डेसन लाबोनायखौ होबथानो फारसेथिं 2019 मायथाइयाव बे बिलखौ रायजो सभायाव लाबोनाय जादोंमोन आरो दिनैबो बियो गोथां जानानै दङ। बे बिलखौ पास खालामनो सानजा आरो आफां आसामाव रोजा रोजा सुबुंनि गोख्रों सोमावसारनाय जादों। 2026 बिधान सभा बिसायख'थिनि सार्टआव लाबोमारोब्ला थारैनो जोंनि अबस्थाया मा जागोन? 45 लाख ट्राइबेलनि सायाव 1 कौटि 50 लाख गोदान ट्राइबेलनि गादबनाय। जोंनि पिसिडिसि, पन्चायत, एमसिएलए, जिएम, एसेम्बलि, पार्लियामेन्ट, मेडिकेल, इन्जिनियारिं, एपिएससि, इउपिएससि, थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड फरायसालि, फरायसालिमा, मुलुगसोलोंसालि मुं थिसननाय आरो साख्रिफोरा मा जागोन? जोंनि बिटिसि, बिकेडब्लिउसिआव जेबो खहा जानाय नङा नामा? थारैनो जों रैखाथि गोनां जाबांबाय नामा? ना जोंनि क्रिमि लेयार खोलोबनि सुबुंफोरनियाव 2030 सिम होनाय ट्राइबेल स्टेटासखौ बोखारोब्लाबो जोंहा जेबो खहा जाया नामा? बे साननाया फैबाय नामा? सोरनियावबा माबाफोर सिंनि खोथा दंब्ला आंबो मिथिनो लुबैयो। जे सरकारा बेखौ माब्लाबाबो खालामा आरो खालामोब्लाबो जोंहा जेबो खहा गैया। माखासे ट्राइबेल आफादफोरा मरान मथक कच राजबंशीखौ खेंसालि ग्रीन सिगनेल होनाय नुनो मोन्दों। आंबो सानो एबसुआ हारसिङै मानो नांज्लायनो गाज्रि नुयो। मालाय बर'निनो माखासे गेदेमाफोरा भद्रताखौ लाखिदों, सिरि थादों। नाथाय खोथाया आंनि नङा, हारिनिसो। हारिया जोबस्रांलांबा आंबो जोबस्रांलांगोन। ट्राइबेलनि मोनथायखौ लानानै गोग्लैसोनाय बर' सुबुंफोरनि उनआ मा जाहैगोन समाजआ फोरमायसिगोन होननानै लिरदों दिपेन बर' बिथाङा। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर धर्मेन्द्र देहा फाहामसालिनिफ्राय उदां जाबाय, न'आव फैफिनबाय। 89 बोसोर बैसोनि बैसोगोरा बलिउडनि फावखुंगुर धर्मेन्द्रआ थांनाय माखासे साननिफ्राय फाहामथाय लानायनि उनाव बुधबारखालि फुङाव मुम्बाइनि ब्रिच केन्डी देहा फाहामसालिनिफ्राय डिस्चार्ज जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मुंदांखा फावखुंगुरा दा न'आव फैफिनबाय आरो मोजाङैनो मोजां हालोदाव फैबाय। हादोरनाङैनो बिथांखौ मोजां मोनगिरिफोरा बिथांनि सावस्रिखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदोंमोन आरो ससियेल मिडियायाव बिथांनि थाब मोजां जानायनि थाखाय आर'ज गाबदोंमोन। डिमाकुसियाव 28थि बड'लेण्ड गेलेन्ड सना काप जोलुर बादायनो थाखाय साखाफारा जादों। डिमाकुसि एफसि आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय मोननैजों बानजायनायाव फैगौ 15 नभेम्बरनिफ्राय जागायगोन बड'लेण्ड गेलेन्ड सना काप जोलुर टुर्नामेन्ट बादायनाया। डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव बानजाय आफादनि हारिमु दालाइसा आफादा हारिमु दिन्थिफुंनो सर' खालामदों। देग्लायनि बादायनायाव गासै मोन 8 गेलेग्रा हानजाया बाहागो लागोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों डिमाकुसि एफसुनि बानसु आफादगिरि सन्जय बसुमतारी बिथाङा। बालाजान थिनालिनिफ्राय कालिपुकुरि जानानै बासुगाव थांनाय लामानि टेन्डारखौ केन्सेल खालामनायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा रागा जोंखांदों। मख'नो गोनांदि बालाजान थिनालिनिफ्राय कालिपुकुरि जानानै बासुगावसिम थांनाय दोंसे गोनांथार लामाखौ आसाम माला स्किमनि सिङाव थानाय 8 नभेम्बराव टेन्डार होनाय जानांगौमोन। नाथाय राजखान्थियारि जाहोननि थाखाय टेन्डारआ जायासै, जायनि जाहोनाव ओनसोलाव रायजो राजाफोरा गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। रायखांनो गोनांदि थांनाय माखासे साननि सिगां क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बे लामाखौ गनायथि होनो थाखाय खावलायनाय लोगो लोगो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया थांनाय लकसभा बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनाय समाव कालिपुकुरियाव बे लामाखौ आसाम माला स्किमनि गेजेरजों मावफुंजानाय जाथों होनना रादाय होदोंमोन। क'क्राझार आइटि पार्कआव रुंसारि देंखोगिरि जुबिन गार्गनि जोनोम सान फालिनो थाखाय 18 नभेम्बर खालि थि खालामनाय जादों। बे हाबाफारिनि थाखाय बायदि बायदि हाबाफारि खुंफुंनायनि सायाव दिनै जथुम सावरायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी, एमसिएलए जुबिराज बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि आवथायाव थानाय बाथाबारि हाग्रा बिफाननि जाला बस्ति गामियाव हाग्रानि मैदेर उदखारजों थांनाय हरनि समाव जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जायो होननानै खौरां मोननाय जादों। जाला बस्ति गामिनि 56 बोसोर बैसो रानि हासदा आरो 52 बोसोर बैसोनि परमेश्वर बास्केया दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जायो, जायनि थाखाय ओनसोलनाङैनो गिथावना थासारि सोमजिहोदों।
मख'नो गोनांदि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमना साखाथि ओनसोलनि सुबनखाता पाहारपुर सियालबारि बगाजुलि खैराबारि आरांखाता नाग्रिजुलि बायदि बायदि गोबां ओनसोलफोराव हाग्रानि मैदेर फालोआ सुबुं माहारिखौ खैफोदाव लाबोबाय थायो, जिउ खहा खालामो। थिग बेबायदिनो थांनाय हरनि समावबो दुखुनांथावै सानै सुबुंखौ जिउ फोजोबो। हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जालांनाय न'खराव 26 नं दारांगाजुलि बेमनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया न'खराव थांनानै खौरां लाहैयो आरो दुखुथिया न'खराव अनसुंथाइ महरै रांनि अनथोब होबोयो। बेजों लोगोसेनो हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जानाय जायोब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय 4 लाख रां मोननो गोनां रांनि अनसुंथाइखौबो थाबैनो मोननो हानाय राहाखौ खालामगोन होनना बुंथि बिजित गोरा नार्जारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।